गोनां जिउहा रावबो लोगो अब्ला बिदिबा आक्रमन खुलुमबाय लोगोफोर आंनि बे मदन ब्लगखौ बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनियावनो मोजाङै दं आंबो द्राय द्राय जानला मोनला गाबगु खुगुनि गेजेराव मोजाङै दङ ओमफ्राय मैखोमाबो गाबनो खुवा खुदों नालाय जि जोम फबलायनाय दसे बाम जाबाय ओमफ्राय आरो खोमायाव दुगैनानै दै हाबदों लोगोफोर ओमफ्राय आङो ओंख्रिनिफ्रायनो सुरु खालामलांसै दिनैनि ब्लगखौ जाहा थाहा ओमफ्राय मा संनो मा मानो जाबायना ओमफ्राय दाना हाग्रानि थास'जों ना लकेल रौ लाबोदों ओमफ्राय बेखौ ना खि बाथोन बानायगोन आं लोगोफोर न'आव थानाय जोब्बा भिडिअ बानायलाबायलायबाय नै जानला मोनला जाम्बि भिडिअ बानायलाबायलायबाय ओरैबायदि गाबनानै दसे बाम जागोरनांबाय बिदिबा आं संनायजों लोगोसे बिदिनो मैखोमनि एसे एनै जानाय जाथाय खोमायाव मुलि होनाय बाम जानानै थाबायाना बियो जि जोमनानै खुवाबो खुबाय नालाय गुसुनो ओमफ्राय आरो बड'नि ब्लग्सखौ जाय दाबो साबसक्राइब खालायखौ अननानै प्लिज साबसक्राइब खालामना हो लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय ओमफ्राय आंथ' बिदिब्ला देखायलांबाय थानोसै ओंख्रि संनायनिफ्रायनो नै बिलाइ होनाया एवगासिनो नै आङो खामलायलायबायसोमोनहाय माबाजोंसो होख्लायबाय बरा सावग्रा खोस्लि गुदुं गोनांजोंसो खामगुलायबायमोन आंहा थास' रुगासिनो दङ जारला खामानिफ्रानो मोननानै ना खि एवबावनोसै आं ना खि बाथोन थास' साहरनोसै आङो दानिया आं दायो नै थास'खौ होसनबाय नै मबाइलाव फुला नुदोंना नाथाय बिदि नङा रिलाव गोमोथार बे खफ'जोंसो फुला नुदोंना लोगोफोर नै गोदौहांबायानो नै खेबसेनो गुदुङै होनाय जाबायना गोदौगासिनो दं नै दा ओंख्रिया आं नै मोनहांबायानो नै दुन्दिया होखांजोब्बाय आङो साखिनानै खांनांसिगोन नै दुन्दिया आराम जाबाय नै दा फाइनालि गाइस ओंख्रिया मोनथायमारबायानो आंना आं दा ओंख्रिखौ खांनोसै दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया गलायलायनाय मिथिबा खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया मिथिबा दुगैनानै दै हाबनायानो बायनोफोर आंखाल जादों मानो बिमादै मोदोम गिदिरनावसो लायदों दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आं मिथिबा दा नै आङो ओंख्रि थोंख्रि मोनजोब्बाय ओमफ्रायहाय ओंखाम जानो लाबोबाय नै खुरैखौ फिसा लाबाय आं ओमफ्राय नै ना खि बाथोनखौ आङो आगोलाव जानो मोजां मोनामोन दा बिराद गोथावसो मोनो आङो जादावनो होमबा आं जाबाय थालांसै लोगोफोर खिन्थालायला आं जानायखौ ओमफ्राय दा बबाव थांनाय जायो जाखांबा देखायगोन दे लोगोफोर आं जागारसै दे अब्ला बिदिबा आक्रमन दा आङो हाग्रानि थास'जों नाजों ना खि बाथोनजों ओंखाम जाखांजोब्बाय आं दा जाखांबा बहा थांनाय जायो होन्दोंमोन ना ओमफ्राय आङो सासे आब'नाव थांनो नागिरदों बै समावदि आं दख'ना आंनि ब्लगाव होबाय थायोमोन ना बे आब'नि गेजाला उद्र होनबाय थायोमोन ना ओमफ्राय दा बिसिनावनो थांनो नागिरदों आं दसे ओरैनो जाहा थाहा बेरायलाहैनो नागिरदों टाइम पासनो आं दा मोनैबा देखायगोन दे बे आब'आ मालाय बिल्डिंबो बानायगासिनो दंना ओरैनो दख'ना नायलाबायनानै बेरायहैनो नागिरदों आङो एखेबारे थ' बिदिब्ला नै बेलाय आब'नि न'खौ मोनफैबाय मिस्थ्रिफोरबो दं माथो नै मैगङा लकेल भेजिटेबोल जा मोजां जाखाबाय नै लाइया बिल्डिं बानायगासिनो दं मालाय टमेट'फ्रानो एखेबारे नै अल बेदरफ्रा मोजांखा दुन्दियाबो नै हरसिना बेलायथो नै न' सिङाव बिल्डिंखौ देखायो नै मालाय ओंखाम संग्राया बिल्डिंआ हाहांबाय नै आब'ना माबायदि नै समायबाय नै दै माबाग्राया नै थोरसि सुग्रायाहाय आपेल आंगुर आनारस होजोबखादों
बायदि नै हाहांबाय बिल्डिं गोदाना नै ओमफ्राय दख'ना सिङाव दसे देखायहैनि र' दख'नाया नै ओमफ्राय जा मोजां मोजांखानो दख'नाया जाबनानैसो दङ ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां मोजां नै लांफैनो हागोन नोंथांमोनहा हलसेल रेटआव हरो बे आब'आहाय दख'नाखौहाय ओरैबायदि मोजां मोजांखाना माखि सिननि नांगौ आगर गुबै माइदि फुरा लकेल माइदि जोब आरो बिसोरो रिमोनला रिमोनलि गैया बाहाय गामसानिफ्रायनो मोनगोन आर'नाइनिफ्रायनो ब्लाउसनिफ्रायनो मुसारिनिफ्रायनो मोनजोबगोन गासिखौबो गोनां जायोबा नाम्बारखौ स्क्रिनाव होना होगोन आरो आगोलाव होखादों आङो बिनि नाम्बारखौहाय स्क्रिनाव